ड्रागन फिथाइ। ड्रागन फिथाइखौ नोंथाङा जानो मोजां मोनोना? ड्रागन फिथाइखौ खायफा सुबुङा जानो मोजां मोनो, नाथाय खायफा सुबुङा जानो मोजां मोना। आरो गोबाङानो ड्रागन फिथाइयाव थानाय गुनफोरखौ मिथिया। नंगौ, ड्रागन फिथाइयाव गोबां माखासे गुनफोर थायो जाय जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। ड्रागन फिथाइयाव यौगिक थायो जाय जोंनि मोदोम बुनाय आरो सानायखौ बाङाइ खालामनायाव हेफाजाब खालामो। लोगोसे ड्रागन फिथाइयाव बिटेलेन, हाइड्रक्सिसिनेमेट्स आरो फ्लेभोनयड्स बायदि एन्टिअक्सिडेन्ट थायो। ड्रागन फिथाइया हजम जानायखौ साबसिन खालामो आरो बिखानि बेरामनि खैफोदखौबो बाङाइ खालामो। बेनि अनगायैबो ड्रागन फिथाइया भिटामिन सि, भिटामिन बि9 जों बुंफबनाय मोनसे फिथाइ, जाय जोंनि देहानि होबथानो हानाय गोहोखौ बांहोनायाव मदद होयो। लोगोसे बियो गोरबोआव थानाय बिमाफोरनि थाखायबो जोबोरैनो हेल्दी। बेनि अनगायैबो ड्रागन फिथाइनि गोबां दैनि बिबाङा हाइड्रजेन थाखोखौ लाखिनायाव मदद खालामो। थारैनो ड्रागन फिथाइया जोंनि सावस्रिनि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। गोजोनथाव खौरां! क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारआ स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारआ। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारआ रोंग'थि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारआ क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।